रन्जन दैमारी सारनि बाथ्राखौ नोंथांमोना भिडिअखौ मैया नुखाबाय आं बेनि सायाव बारा बुंनाय नङा आंनि भिडिअआ स्पेसियली गंसे न'खरनि सायाव डिपेन्ड खालामगोन बे भिडिअखौनो मोनसे भिउ जानाय नङा बेखौ रावबो नायखाया गासिबो एक्सपार्ट जोबखा नाथाय थेवब्लाबो आङो जेसेबां मोनदाङो जाय सासे सानै नायो बिथांमोननि लाइफआव बिथांमोननि न'खराव एसेबाबो माबा मोनसे फैगोन सोलायनाय फैगोन होननानै आं मिजिं थिनानै बे भिडिअखौ आं बानायनाय जाबाय मानोना दिनै जों बयबो मिथिखायो जों बयबो नुखायोखा नङा होमबा बे बाथ्रा खारन दिनै आङो दहायनो ओंखारदों रन्जन दैमारिया दिनै माने बियो दा गुवाहाटि हाइकर्ट जे गुवाहाटि सिजन कर्टनिफ्राय बेखौ माने केस गैया होननानै केस गैयाथ' नङा दाय गैया होनना फोसावबाय आरो बेजों लोगोसे गोबां माबाफोर दङ दायनिगिरिफोर दंमोन बिसोरखौ दिनै माने दाय गैया होनना फोसावनाय जाबाय आरोखि बेखौ मिथिखाबाय आरो बिथाङा दा मोनसेल' केस दंसै होनना बुंदों CBI नि बेखौ जुदि गोजौसिन बिजिरसालियाव दङ बियो दा बे जुदि जोब्बानो जोब्बाय आरोखि बे गबोसिगोन उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो माने सुजुगखौ बे साराबो मोनसिगोन आरोखि बेनि थाखाय आं आसा खालामबाय सारा थाबैनो गबोथों आरो उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनानै होनो हाथों बेखौ आं आसा खालामबाय बेजों लोगोसे जोंनि मेन भिडिअ उद्देश्यआ बेनो लोगोफोर नोंथांमोनाबो साननो जानो हागौ आंखौ सोरबा होनगोन महापन्डित नोङो नामा नों महापन्डिता होननानै आंखौ गोबां बाथ्रा बुंनो हागौ खिन्थु आं महापन्डितनि बाथ्रा बुङाखै आङो बे बाथ्राखौ बुंनायाव आंहा जेबो प्रफिट जाया आंहा जेबो लाब जाया बे बाथ्राखौ बुंनायाव आंहा खुनु मोनसे रां मोना आं फैसा मोना खिन्थु आं दिनै मानि थाखाय बुंदों बे बाथ्राखौ जुदि आं जाहैबाय मा जोंनि समाजा एसेबाबो मोजां जायो नामा जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा मोजां जायो नामा आं बे बिथिंखौसो नोजोर होनानै आं बे बाथ्राखौ दिनै बुंदों जे दिनै नों बिमाब्ला असे बिमाब्ला दिनै बिमाजों नोङो जुदि असे बिमानि गुन दङब्ला नोङो गथ'खौ नोङो 9 मास आरो 9 दिन जेनोखि गावनि गोरबोआव लानानै जोनोम होनायनि बेखौ नों खस्थ' भुगिनांनाय बे सैज्य खालामबोनाय नोंनि बे बाहा थांखो बे मोन्दांथिया नोंनाव बाहा थांखो बाहा गोमालांखो दिनै नोङो जोनोम जाखांनायनि उनाव सासे गथ'खौ जे नोङो दिनै सैमा अमाजों रुजुनानै फाग्ला जग्ला थैनो रोङै मोदोम गोनां जावलिया गोनां मिरि बेराम गोनां होननानै नों जे गावनि गथ'खौ रायो गावनि बिमाखौ रायो नोंनि बिमाया नोंखौ गोदो बिदि बुंदोंमोन नामा फोरोंदोंमोन नामा गथ' नों उन्दै समाव नोंखौ बिदि रायोमोन नामा दिनै नोङो दिनै मा फोरमायदों नोंनि गथ'आ दि दिनै नोंनि बुंनायखौ सोलोङै लाबोगासिनो दं नोङो दिनै नों गथ'जों गोरा खोथा रायलायो गथ'जों नों मालाबाबो गुरै खोथाखौ रायलाया सब समाय नों गोरा बुङो जेखि सोंस्लाबनो हाया बुंस्लाबनो हाया रायनायानो नोंना खुनु खुगायाव माने राव गैया माने ओरैबायदि खारनाय मोनो नों गथ'खौ ज' बेबायदि नोङो रावजों गथ'खौ रायो मा सानो नामा नों गथ'खौ बेबायदि रायबासो गथ'आ मोजां जागोन आखल आखु सोलोंगोन दानिफ्रायनो आंखौ गिखागोन नोङो गथ'खौ गिजानो लुगैयो ना गथ'खौ नों मोजां मोनजानो लुगैयो बे फिननायखौ नों आंनो कमेन्टआव हो जुदि नोंसोरो जुदि गावनि गथ'नि सायाव अननाय दंबा गोरबो बिखाजों अननाय दंब्ला आंनि गथ'खौ आङो मोजां आखल आखु गियान फोरोंनानै मोजां सोलोंथाइ लाहोनानै सासे समाजाव मोजां सासे सुबुं सम्पद खालामगोन होननानै जुदि नोंहा जुदि सिमां दंबा नों बेबायदि बाथ्राखौ बुङा आरो नों बेबायदि नोङो जुदि गावनि गथ' गथायखौ फिउचारखौ नायबा नों गथ' गथाय खांनो होननानै जुदि नोङो हाबा जायाखैबा नों मानो हाबा जाया अब्ला नों बबे लबाव हाबा जादों नोंनि हाबा जानायनि मेन उद्देश्यआ मा बेनि फिननायखौ नों आंनो होनांगोन दिनै मानोना दिनै आङो दिनै खोमायाव दिनै बुंजोबनाय मोनदों दे गोबां मानसिफ्रानो गोबां कमेन्ट लिरदों नाथाय आंनि बुंनायाव सोरनिबा बिसानथ' जाया आङो जाहैबाय मा नोङो दिनैनिफ्रायनो नोङो बे गथ'खौ नोङो अननाय रावजों बुं आं बुंदों बर' बिमाफोर गासैबो बर' बिमाखौ बुङाखै आं जाय बर' बिमाया बेबायदि आखुनि अननाय रावजों बुं दिनै नों मा नोंनिनो माखासे नुयो नोङो माखासे गथ'आ मानि थाखाय गुरै खोथा रायलायो माने अननाय खोथा रायलायो आखल आखुफ्राव मानो सोद्रोम बिसि जालाय मानो गुरै जायो बिमा बिफानि थाखाय जादों बे न'खराव बिमा बिफा बिमा बिबै बिबौ गासैबो सोद्रोम आखु रायलायो गुरै राव रायलायो गथ'आ सब बेनिखायनो गुरै राव रायलायदों बे अट'मेटिकलि फैखागोनखा नों जेरै दिन्थियो बिदिनो दिन्थिगोन स' अब्ला नों माखौ दिन्थिनो नागिरदों दे नों जुदि नोंनो बोरायखाल बुरैखाल समाव नोंखौ जुदि गथ'आ मोजां जोथोन लानो थाखाय नों दानो गथ'खौ मोजां गियान फोरोंनांगोन ना साना जुदि गथ'आ दानो जुदि मोजां गियान सोलोङाबा नों दानो मिरगि गोनां मोरोन गोनां फाग्ला जग्ला थैनो रोङै देथा थांसां नोंखौ नैबा माबा थांसां होननानै बिदि नों गथ'खौ रायो गथ'नि गोसोआवबो बुजिनो हायोना साननो हायोना गथ'आबो एसे देरबोबाय मानो साननो हाया क्लास 5 फरायनाय गथ'आ मानो साननो हाया 3 4 गथ'आ मानो साननो हाया बुजिनो हायो बिसोरबो दुखु मोनफ्लाङो मालाबा दिखार मोनफ्लाङो बिसोरबो सानसे बोरग्रा अब्ला आरो दे नों ओंखायनो
जायजों गथ'आ बांसिन थाफायो बेनि स्वभाब चरित्रआ मोजां जानांगौ। दिनै नों बिमाब्ला नोङो बिमाजों उफ्रे उफ्रे थाबोयोबा नोंनो फोरोंनांगोन जानायनि लोंनायनि मावनायनि दांनाय गथ'खौ नों बुंबाय थानांगोन। बुंनायनि थाखाय नों बानो मोननाय नङा। गथ'खौ जेसेबां हायो एसेबां बुं, अब्ला गथ'नाव मोनसे सेन्टिमेन्ट फैगोन, आइया आंखौ मानो गले गले बुंबाय थादों। बे नङाबा नों बुंबाय थायाबा नों बे बुहुमनिफ्राय गोमोरलांनायनि सिगां नोंनि गथ'आ सानसे गोमोरलांनो हागौ। मानि थाखाय? गथ'आ मानोना मोजां आखल आखुखौ मोनखायाखिसै, मोजां इनभाइरनमेन्टआव फैनो मोनाखिसै, मोजां आबहावाजोंनि गेजेरजों बियो देरनो मोनाखिसै नालाय। गथ'नावबो सेन्टिमेन्टआ गाज्रि हाबबाय। स' बियो लोगोजों ओंखारनानै सिगारेट फाग्ला जागोन, जौ फाग्ला जागोन, थांखु फाग्ला जागोन, सेखर फाग्ला जागोन, सिगनेसार फाग्ला जागोन, माबा माबि बुहुद बुंनो हाया। आरो लास्टबाराव नों बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङालासिनो नोंनि गथ'आसो बुहुमनिफ्राय गोमोरलांनाय जाना फैसै। बेबायदि गोबां जायनि न'खर जादों अननानै आंखौ खेमाहा हो, मानोना नोंनि न'खरखौ बुङाखै आङो। मानोना गोबां बिमाफ्रा बेफोरबायदिनो माने गथ' गोमालांजाबाय, सोरबा बेफोरबायदि लोङै जायै गारि साखावनानै दिनै एक्सिडेन्ट जानानै दुब्ला थैलांबाय, बुहुद काहानिफोरानोसै। ओंखायनो आंनि बुंनायनि उद्देश्यआ बेनो जे नोंसोरो जुदि गावनि गथ'नि सायाव अननाय दंबा, गोरबो बिखाजावनाय दंबा, सा साराजों नङा, गथ'खौ अननायजों गुरै रावै बुं। स्पेसियेलि आं आइजो माहारिखौ बुंदों, जाय आइजोआ बिमा जानानै बिमानि रलखौ लानो रोङाखै, बिमा जानानै दिनै रायखसिनि गुन लादों बिसोरो, दिनै बिसोर बिनो सति लक्ष्मीनि बिसोर गुन गैया, रायखसि महर लादों, रायखसि रुप लानानै दिनै गथ'खौ गाज्रि गाज्रि साव होदों, माने गथ'खौ साव होदों। आरो नों जुदि गथ'खौ साव होआखैब्ला मानि थाखाय नों फाग्ला जग्ला मिरि गोनां मोरों गोनां थैनो रोङै माबा रोङै दाबो थैया फाग्लाया नायनो बाथारबाय आं बे बाथ्राखौ मानो बुंदों? जुदि नोङो गथ'खौ अनोब्ला थैनो रोङा मोरों गोनां हेन्थें गोनां नों मानो रायदों? आंनि इन्सारखौ बिनि इन्सारखौ नों मानो रायदों जुदि नों गथ'खौ अनोब्ला? स' दिनैनिफ्राय नोंसोरो गाव गावनि गथ'खौ मोजां आफायाव लानानै मोनाबिलि समाव फुंबिलि समाव जेब्ला नों ओंखाम खुरनानै होगोन, गथ'खौ बुं बिनि गेलेनाय थांनाय फैनाय मारै खालामनायदों, आंनि गथ'आ मा लांनायदों, फरायनायाव बेसेबां डेभेलप जादों, मा गियान सोलोंदों, नों गावनो सानफ्रामबो बिजों थाफानानै नों मिन्थिखाजोबगौ गथ'आ मा सोलोंगासिनो दं। दिनै गथ'आ सानफा एफा नोंजों आब्रा आब्रा जाबोगासिनो दं। दिनै गथ'आ नों माबा मोनसे लायनो थिनबा दाद्रि होयो, आं लायालै आं थाङालै, माबा मोनसे बाथ्रा बुङो ना, गोबां माने रागा रागा नोंजों खोथा रायलायो, मानो रायलायो? नों होनसै होनबा बे समाव बे फाग्लाया सोरनि गियान सोलोंखोथाय नो? सोरनिबा गियान सोलोंदों, बे फाग्लाया जाथियाव गैया बाथियाव गैया, सोरनि गियान सोलोंदों बेफोरबायदि बाथ्रायानो गीथाथारनोसै आंनो। नोंनोथ' फोरोंदो खिन्थु नों गोसोआव गैया जे नों फोरोंदों, मालायखौ नों दाय होनो नागिरदों। ओंखायनो दिनैनिफ्राय सानै हयै नोंसोर जुदि गावनि गथ'नि मोजां फिउचार लुबैदोंब्ला उन्दै समाव गथ'खौ मोजां खालाम, मोजां राव बाहाय, मोजां अननानै बुं, जायजों गथ'आ बांसिन थायो, बिफाजों थायोबा बिफाया बांसिन बुंनांगोन, बिमाजों थाफायोबा बिमाया बांसिन बुंनांगोन, माने जायजों थायो बेनियाव बांसिन माने सोनारो। ओंखायनो आं खावलायदों नोंहा जुदि नोंथांनि गथ'नि सायाव अननाय दङब्ला, नोंहा जुदि नोंनि गथ'खौ मोजां मोनोब्ला बेफोरबायदि बिसाक्त' रावफोरजों जिबनावबो गथ'खौ दाबुं आरो दाराय नङाबा नोंसो फाबनांगोन, नों फाबनांगोन, स्पष्टयै बुंखाबाय नों फाबनांगोन, नों गोन्दो नों फाबनांगोन। जुदि नों गथ'खौ बेफोरबायदि गाज्रि गाज्रि भाषाजों रायोबा, गोरों गोनां मिरि गोनां फाग्ला थैनोबो रोङा माबानो रोङा हेन्थेनो रोङा रायोबा नों फाबनांगोन। नोंनाव बिमानि गुन गैया, नों रायखसि, सासे बिमा जानानै नों रायखसिनि गुन दङ। आं